नोंथांमोनखौ आं एसे लावबोबाय दिन आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोजासिम नायलांला गब्बार बर' हिन्जावफोरनि मान सनमान जाजोब्बाय बे गामिनिखौ बियो बे सासे गाज्रिबाखि जों गामिनि हिन्जावफ्रा गाज्रि जोबो नामा एफा मोजां फिसा दं लेखा फोरों हौवाया रानि बायदि जाखादों कम्पानियाव मावनानै बे आरो बेना हिन्जाव दंखायो थिखौ गथ' साथाम दं बेना हिन्जाव दंखायो थेवबाबो बर' हिन्जावजों लाइन मारियो बियो मिस्ट्रि न' लुयो बियो मा थांफागोन बांगालजों गावनि खामानि थांबाबो गैयाबाबो बुथारजानांगौबाबो बुथारजागोन सारियाखौ हाब थांबावगोनो बे हिन्जाव बांगाल हौवाजों माबायदि मानसि लाजिबावा बिदिसो मावो बियो बांगाल हौवाजों थांफाबावगोनो बियो मा होनदों बांगाल हौवाजों थांफाबावगोनो एकदम बेनो एकदम बेनो जोंनि बर' समाजा इदिबा मा जागोन सानफ्रोमबो मुगिथाव खामानि मुगिथाव जाथाय खोनाय मा जागोनलाय लोगोफोर बेबो मा बै हौवाया बर' नङा राजमिस्ट्रि मावो ने आयो बांगाल हौवाबो दंखायो हिन्जावबो दंखायो हिन्जावबो दंखायो आरो इयावबोथ' हौवा दंखायो लोगोफोर फिसाजोबो सासे दं नाथाय हौवाया मा बेलेगाव कम्पानिफोराव थानानै फैसाखौथ' खामायनांगोन जेराव थानानैबो नाथाय इदि नङा दि हौवाया बेलेगाव थायो हिन्जावा इदि गाज्रि खामानि मावनोसै नोंसोर मानो इदि माने हौवा थाखानो बे इदि मानो खामानि मावो खालि गुबुन हौवाजों थांनो नागिरनाय मोजां मोननाय गुबुन हारिनि माने दानि हिन्जावफोरा ओजा हाबो ओजा गलाङो मानो इदि खालामो एसे मान सन्माननि खोथा थायो समाजनि खोथा थायो एसे साननांगौ एसे समाजखौबो साननांगौ मा सोलिगासिनो मा जागोन दानि आइजोफोरजों लोगोफोर हिन्जावफोरा आरो सिख्लाफोर खालि मा बांगाल हौवाखौल' मोजां मोनो मानि थाखाय बुजिना मोना लोगोफोर मानो इसोर इदि गावनि बर' मानसि बर'खौनो मोजां मोननांगौ इसोर मा बांगाल हौवाखौल' मोजां मोनो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर